हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन नोंथांमोन गोबांथारानो मोनथिनो लुबैनाय मुंदांखा बर'नि फावखुंग्रि लोगोसेनो प्रडिउसार रिया ब्रह्म बिथांनि फेमिलिनि सुंद' बायोग्राफि। जायफोर नोंथांमोना बिथांमोननि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बिथां रिया ब्रह्मनि हाजबेन्डनि मुङानो जादों मनरन्जन ब्रह्म आरो बिथां मनरन्जन ब्रह्मआनो BTCनि सासे गेदेर कन्ट्रेक्टर। लोगोफोर, दानिया मोनथिनानै लागोन बिथां रिया ब्रह्मनि सानै फिसाज्लानि मुङा मा। बिथां रिया ब्रह्मनि दुइसिन फिसाज्लानि मुङानो जादों बिल्टन ब्रह्म आरो देरसिन फिसाज्लानि मुङानो जादों ग्लिन्टन ब्रह्म। बे ग्लिन्टन ब्रह्म बिथाङानो सिंगापुरनि मेनेजमेन्ट डेभेलपमेन्ट इन्स्टिटिउट अफ सिंगापुर MDIS फरायहैदोंमोन आरो बिथांनि एम इन लाइफ एबा थांखियानो जादों जोंनिनो नर्थ इस्ट एबा सा सानजा रायजोनि टप बिजनेसमेन जानानै दिन्थिनाय। बिथां ग्लिन्टन ब्रह्मनि बैसोआ दायो आन्डार 26 एबा 26नि गाहायाव आरो बिथांनिनो फंबाय बिल्टन ब्रह्मनि बैसोआ दायो आन्डार 17 एबा 17 बोसोरनि गाहायाव। लोगोफोर, नोंथांमोननि सेराव बिथांमोननि सोमोन्दै जाखिनि बुथुमनानै मोनदोंमोन बेखिनिखौ फोरमायनानै होबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।